खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ क'क्राझार जनता पार्टी मुंनि हादोराव राजखान्थि हान्जानि जोनोम क'क्राझार जनता पार्टीआ 10 मे 2026 खालाराव बस्टन मुलुगसोलोंसालिनि 30 बोसोर बैसोनि लाइमोन फरायसा अभिजित दिपकेजों गायसनजानाय जाय सिगाङाव बिथाङा आम आदमी पार्टीजों खामानि मावोमोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि क'क्राझार जनता पार्टी मुंनि गोदानै दाजानाय राजखान्थि दोलोआ समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों आरो सावरायजानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। समाजारि बिजों इन्स्टाग्राम एकाउन्टआव गोबां लाख सुबुंफोरा फल' खालामदों, खमैबो 18 मिलियननिबो बांसिन फल' खालामदों, जेराव बीजेपी आरो कंग्रेसनि इन्स्टाग्राम एकाउन्टनि फलोवार्सखौ गोख्रैनो बारनानै बयनिख्रुइबो जौसिनाव थाहैदों बे पार्टीआ। आरो बे पार्टीआव जइन जानो थाखाय मोनब्रै आखुथायफ्रा गोरोबनांगोन होननानै बे पार्टी दानाय एबा बे पार्टीनि प्रेसिडेन्टआ बुंदों। मख'जाथावदि भारत हादराव क'क्राझार जनता पार्टी मुंनि गोदान राजखान्थि दोलोनि जोनोम जानाय खौराङा समाजारि बिजोङाव गोख्रै गोसारलागासिनो थानायखौ नुनो मोनदों, जेराव सानब्रै एबा सानबानि गेजेरावनो दासिमाव 20 मिलियन फल' गोनां जानो थांगासिनो दं इन्स्टाग्राम एकाउन्टआ। मख'नो गोनां बाथ्रा दि क'क्राझार जनता पार्टीनि वेबसाइटआव गोदानै दाजानाय पार्टीआव जइनिं जानो थाखाय मोनब्रै आखुथायफोरा थानो नांगोन होनना फोसावदों, जेरै सेथियाव दङ साख्रि गैयै आनइमप्लयड जानो नांगोन, नैथियाव दङ देहायारि अलसिया लेजि जानांगोन मेलेमारि नङा, 3 नम्बराव दङ गोबाव समनि थाखाय अनलाइन थाग्रा जानो नांगोन खमैबो सानसेयाव 11 घन्टा आरो ब्रैथियाव दङ बाथ्रा दान्थेलायनायाव प्रफेसनेल जानो नांगोन होनना रिपर्टआव फोरमायदों। 16थि आसाम आयेन आफादनि गिबि जथुम्माया मैयानिफ्राय खुंफुंजाबाय। मैया गिबि सानाव आसाम विधान सभानि सायख'जानाय मन्त्रि एमएलए सोद्रोमाफ्रा समायखिराखौ लायो। प्रथम स्पिकार चन्द्रमोहन पाटवारिया बिथाङा समायखिरा लाहोयो। समायखिरा लाहोखांनायनि उनाव सोद्रोमाफ्रा 16थि आसाम विधान सभानि बुंथिगिरि महरै एमएलए रन्जित कुमार दासखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि महरै सायख'यो। 4 सानसिम सोलिगोन आसाम आयेन आफादनि जथुम्माया आरो मैया आसामनि सायख'जानाय एमएलएफोरा समायखिरा लानानै हाबाफारिखौ फोजोबो। मोनसे दुखुनांथाव जाथाय क'क्राझारनि दलमारानि फुख्रियाव सानै फरायसुलि गथ'नि गोथै सह मोननाय जादों। मैया सानजौफु समाव क'क्राझार जिल्लानि दलमारा तालुकुरा साहा बागाननि फुख्रिनिफ्राय सानै उन्दै फरायसानि एबा फरायसुलिनि गोथै सहखौ गोमोथाव थासारियाव बोखांनो हायो। खौरां मोननाय बायदिब्ला थैनाय सानैबो दलमारा गोजौ फरायसालिनि फरायसामोन, जेराव अनामिका बरा 15 बोसोर बैसोनि, सरिता लाक्रा 14 बोसोर बैसोनि होनना सिनायथि मोननाय जादों। खौरां मोनबावनाय जादों दि ओनसोलनि सुबुंफ्रा फुख्रि खाथिनिफ्राय हिन्जावसाफोरनि गंनै साइकेल आरो जरासे सेन्देलबो बोखांनो हायो। उनाव पुलिसा जाथाय जायगायाव सहैनानै गोथै सहफोरखौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टम आनजाद खालामनो थाखाय क'क्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरो। बे जाथाया ओनसोलाव दुखुनि थासारि सोमजिहोदों। फारसेथिं जायगानि सुबुंफोरा सानै फरायसानि जिउ खहा जानाय जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनांगौ होनना दाबि खालामदों। बर' बिजोंनि फरा बिजाबनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा एबा एबसुआ आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरदों। सोलोंथाइनि मोन्थाइआ जोंनि गुदि मोन्थाइ। भारत संबिजिरनि दफा आर्टिकल 20A बर' बिजोंनि फरा बिजाबफोरखौ थाबैनो दैथायहरनांगौ। जोंनि इयुन आरो हादोरखौ रैखाथि हो, गुन गोनां सोलोंथाइनि मोन्थाइखौ रैखा खालाम। बेबादि मख'नाय दाबिफोरखौ दैखांनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि फरा बिजाबफोरखौ थाबैनो बर' फरायसालिफोराव दैथायहरनांगौनि थाखाय क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि मानिनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखां बिलाइ गथायनाय जायो। बर' बिजोंनि क थाखोनिफ्राय लानानै 10 थाखोसिम दासिमबो आसामनि मोन 12 जिल्लाफोराव फरा बिजाबफोरखौ दासिमबो मोनफुंनो हायाखै, जायनि जाहोनाव रोजा रोजा फरायसाफोरनि एबा फरायसाफोरनि गेजेराव फरायनायखौ लानानै माखासे जेंनाफोरजों मोगा मोगि जानो गोनां जादों। फरायसाफोरानो इयुननि साफा राफोद नोगोरारि जागोन। गुन गोनां सोलोंथाइ लानायनि गेजेरजों हारि आरो हादोरा जौगागोन। नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्राया जाबाय फैगौ जुन दाननिफ्राय सेथि
सुमोनथाइ थामहिनबा सिजनेल टेस्ट जागायगोन, नाथाय फरा बिजाब मोनैनि थाखाय फरायसाफोरा माबोरै सुमोनथाइजों मोगा-मोगि जागोन बेखौ लानानै जिंगायाव गोग्लैनो गोनां जादों। रोजा रोजा फरायसाफोरनि इयुना खैफोदाव गोग्लैगोना रोखासै। बेनिखायनो बर' बिजों आरो फरायसाफोरनि इयुन मोजांनि थाखाय फरा बिजाबनि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांना होनो थाखाय आसामनि मानिनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय दाबि दैखांनाय जायो। एयार इन्डियानि गंसे बिरखंआ आरोबाव मोनसे जाब्रबथाय जादों। बे जाथाया बृहस्पतिबारखालि एबा मैया बेंगालुरु बिरखं गाथोनाव जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बिरखं गाथोनाव लेन्डिं खालामनाय समावनो एयार इन्डियानि गंसे बिरखंआ टेल स्ट्राइक जायो। मख'नो गोनांदि टेल स्ट्राइक जादोंमोन जेब्ला गंसे बिरखंनि उननि बाहागोआ टेक अफ एबा लेन्डिं खालामनाय समाव समानथि गैयैनि जाहोनाव रानवेयाव सौग्रावो। मावख'आरिफोरनि बादिब्ला टेल स्ट्राइकनि उनावबो दिल्लीनिफ्राय फैनाय बिरखंआ रैखाथियै ओंखारनो हादोंमोन आरो क्रू आरो पेसेन्जारफोरा सरासनस्रायै रावबो दुखु मोनाजासे ओंखारनो हादोंमोन। फारसेथिं बे टेल स्ट्राइकनि उनाव एयार इन्डियानि फ्लाइट AI2651 एयारबास A321 खौ नायबिजिरनायनि थाखाय ग्राउन्ड खालामनाय जादों, जायनि जाहोनाव दिल्लीसिम थांफिननायनि दावबायनायखौ केन्सेल खालामनाय जादों। बेखौबो खौरां मोननाय जादों दि बे बिरखंआव गासै सा 181 दावबायारिफोरा दंमोन। रायमना नेशनेल पार्कआव आखाइजों बानायनाय सिलाइजों लोगोसे मैहुर खालामग्रा सासे हमदों। क'क्राझार जिल्लानि रायमना नेशनेल पार्कनिफ्राय आखाइजों बानायनाय सिलाइजों लोगोसे सासे मैहुर खालामग्राखौ हमनो हादों। हमजानाय मैहुर खालामग्राखौ ब्रह्मपुर गामिनि थागिबि हेत नार्जारी होनना सिनायथि मोननाय जादों। हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा अपारेशननि समाव बिथांनि आखाइनिफ्राय आखाइजों बानायनाय गंनै सिलाइ बोखांनो हायो। सोरखारा आइजोफोरनि रैखाथि, नखरारि हिंसाखौ होबथानाय, आइजोफोरनि मोनथाय आरो बिसिफोरनि समान मानजों थांना थानायनि मोनथायनि सायाव बायदि रोखोमनि राहा लाबोगासिनो दं। गुबुन फारसेथिं बेनि थाखाय गोबां रोखोमनि आयेनफोर दं, नाथाय बेफोर राहाफोरनि गेजेरावबो आइजोफोरनि सायाव हिंसा, गुबैयै फिसाय एबा फिसायनि नखरनि सोद्रोमाफोरजों बिसिखौ गाज्रि आखु दिन्थिनाय, देहायारि आरो गाज्रियारि एबा गोसोआरि गाज्रि बाहायनाय आरो बुथारनायनिबो जाथायफोरा जाबोगासिनो दं। बेबायदिनो हादोरजों लोगोसे आसाम रायजोआवबो बेफोरबादि गोबां जाथायफोरा जादों। थिग बेबादिनो भपालाव तिसा शर्मा मुंनि सासे आइजोनि सोमोनांथाव थैनाया हादोरनाङैनो सावरायजानायनि आयदा जानानै फैदोंमोन आरो बेबायदिनो आसाम हादोरसानि माजुलियावबो बेबायदिनो एखे जाथाया जादों। सासे बिसिनि सोमोनांथाव थैनाया दा गासै माजुलियाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। जुलाइ दानाव अपराजिता हाजरिका मुंनि सासे 25 बोसोर बैसोनि आइजोखौ बिनि फिसाया बुथारदोंमोन आरो बे अजदखौ अपराजितानि नखरा होदों। अपराजिताया 10 बोसोर सिगां लखिमपुरनि चराइमरियानिफ्राय 2 नं माजुलिनि कातलगावआव हाबा जाफैदोंमोन। फिसायनि सुलुंनिफ्राय खौरां मोननाय बायदिब्ला सासे गथ'नि बिमा अपराजिताया गाग्लोबजानायनि उनाव गरमुपुरनि श्रीराम पीताम्बर देबा गसामि जिल्ला देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन, नाथाय बै समावनो बिथाङा देहा फाहामथाय लाबाय थानाय समाव मोनानि समावनो बियो रुंसारि जादोंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला
लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हलथुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।